100%, 100आव 100 सारा गोसो खुसि देरहागोन आरोखि खुनु डाउट गैया। हेलौ खुलुमबाय रायजोफोर। 16 नं निसिमा समस्तियावहाय गोदानै केन्डिडेट दहाय 12टा समायावहाय बयनोबो मिथिहोनाय जाबाय। जोंनि निसिमा समस्तिनि गोदान केन्डिडेटना रनजित बसुमतारी सार फेरेंगा होननानैबो मिथिनाय जायो। दा जोंनि 16 नं निसिमा समस्तियाव बिथांखौ बरायबाय। मानव गेदेर बिटिआरनि चिफ प्रमद बर' सार दैदेननाय इउपिपिएल सरकारा 5 बोसोर ट्रामा जोबनानै थांबाय। गामि बाय गामि लामा दालां मा डेभेलपमेन्ट मावबोनाय जाखो? 5 बोसोर सरकारखौ मोजाङै मोजां सालायलांबाय जोंनि इउपिपिएल सरकारा। दा डेभेलप होननानै बुङोब्ला जोंनि फाथाबारि बे आइलेन्ड एरियायाव बुंनो थाङोब्ला बहुद खामानि मावबाय। फार्स्ट स्टार्टिं खामानियानो नैबे जोंना सिसि ब्लक बियो फार्स्ट मोनजेनदों आरो बिनिफ्राय हम पाइप कालपार बक्स आरसि बक्स आरो बहुद सेन्ड ग्रेभेल मावबाय। आरो बेजों लोगोसे अनसाय बिथांखि आरो अरुणादय गियानि सोरां आरो आलारि सोरां बेफोरबायदि बहुद होबाय। आरो मोनफ्रोमबो बाजाराव फायखाना नुजोबबाय बेफोरबायदिनो आरो नैबे समावहाय दिनै बिटिसिनि बिसायख'थि जानो थांगासिनो दङ। बेयावहाय गोदान केन्डिडेट महरैहाय जोंहा बिआर फेरेंगा सार बिथाङा 16 नं निसिमा समस्तियाव मोनफैबाय। दा बेखौ माबायदि बरायनाय जागोन? बेखौथ' जों बहुद मस्ट वेलकाम। जोङो सिगांनिफ्रायनो सारखौनो आसा खालामोन। जिहेथु बे जोंनि फाथाबारि एरियायाव इसिबांनाखि खामानि मावदों बे जोंनि फेरेंगा सारानो मावजोबदों। बिथांनि अननायाव जों मोनबोजोबदों गासिबो सेन्ड ग्रेभेल इसिबां हम पाइप दं गासिबो फेरेंगा सारानो जोंनो हरजोबदों। बेनिखायनो जों सारखौ वेलकाम। जों बेखौ जोबोर आसा खालामोन आरो दा जों मोनसिननानै जों दा जोबोद गोजोनदों। आरो जों दा नै ब्लकआव जों सारखौ बरायनो थांगासिनो दङ। सेंग्राफोर ओंखारदों नै जों दा थांगासिनो दं आरो फाथाबारि आइलेन्डनिफ्राय। बिआर फेरेंगा सारखौ देरहाहोनाया रोखा 100%, 100आव 100 सारा गोसो खुसि देरहागोन आरोखि खुनु डाउट गैया।